भारतीय जनता पार्टीया जोंनाव जोंनि बे हादोराव मोनसे आदर्श गोनां मोनसे टीम जे आदर्शखौ मोजां मोननाय आरो जों अनलायनाय आरो जोंनि जे अनसायनायखौ रायजोफ्रा मोजां मोनदों बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव केन्डिडेट गैयाब्लाबो जोंखौ मोजां मोननानै बा जोंनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै बिथांमोना जोंजों जइन जानो थाखाय दिनै गोबाव समनिफ्रायनो जगाजग दङमोन नाथाय जोङो बिथांमोनखौ लाथ'वा होननानै जोङो सानदोंमोन नाथाय बिथांमोननि एंब्रा जे होननायाव जोंहा उपाय गैया बेनिखायनो जों लानांबाय दिनै जोंनिनो बिथांमोनहा साफा साफा न'खरनि सोद्रोमा बायदि थागोन आरो बिथांमोनखौ जों हागौमानि जेसेबां जोंनि सुबिदा असुबिदा बे बिथांमोननि उसुबिदाफोरखौ जोङो सुफुंनो थाखाय सेस्था खालामगोन बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि भारतीय जनता पार्टीनि साफा साफा सोद्रोमा जाबाय बिथांमोनहा फैगौ समफ्राव भारतीय जनता पार्टीनि मोजां कार्यकर्ता जालांगोन मानो होननानै बुङोब्ला दुखुनि समावबो जोंखौ सहाय खालामदों दिनै बिपदनि समाव सहाय खालामनाय जाय बिथांमोना जोंजों फैदों बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय दिनै जोंहा फ्राय 8-9 जनसो जोंहा जयनिं जाबाय आरो फैबावगोन जोंनाव मानो होनबा दिनै बोथोरा एसे गाज्रिखाय बिथांमोननि थांनाय फैनाय जे अखा बेबस्था बेखाय बिथांमोना फैनो हायाखै फैगौ साननै सानथामनि गेजेराव आरोबाव जोंनि गेजेराव आरोबाव 40-45 जन फैनो जोंहा खोथा दंबावो आरो बिथांमोना मालागुरि एरियानि दं आरो जोंहा ओरै बुरासारा एरियानि दं बेखायनो आं खावलायबाय जोंहा जुदि सोरबा बिथांमोना जुदि जयनिं जानो गोसो जानायखौ जोङो बादा होनो हाया बिथांमोना जयनिं जाफैनायखौ जों मोजां मोनदों गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ जोङो भारतीय जनता पार्टीनि जानानै अर्थात नैबे जमदुवार मण्डलनि जानानै जों बयबो जोंहा फुरा टीमानो दं जमदुवार मण्डलनि मानगोनां आफादगिरि सुजित मोसाहारि बिथां लोगोसे बिथांनि जे नेतृत्व गासिबो टीमा दङ आरो बे टीमा जों खनसेनो बिथांमोनखौ बरायदों आं गोजोननाय मोनदों खुबै गोजोननाय मोनदों दिनै बिथांमोना इउपिपिएल दोलोनि होननानै जों मिथिनो मोनदों गतिके बिथांमोना फैगौ समाव जोंनो जिहेतु जोंहा एनडिए बेवहाय जोंहा केन्डिडेट दं बिथांमोना आं आसा होदों बा आसा खालामदों बिथांमोना एनडिएनो फैगौ समाव भट होसिगोन